खाना आदि खाना बम खाना बनायासै tamam जबरदस्त आरो इफाले ट्रेडिशनेल आनजा नोंथांमोन गासिखौबो आंनि इउटुब चेनेलसिम बरायनाय बाहरबाय लोगोफोर दिनै नोंथांमोनजों मोनसे गोदान भिडिअ लानानै फैखाबाय नोंथांमोना मोनथिखाबाय भिडिअखौ नायनानै ओमफ्राय लोगोफोर दिनै जाहैबाय जोंफोरो माने मालिक लानियाव गासिबो जयै लोगो नांनानै खाना जाबाय रुम भारा थानायजों लाबोदों जों न'खरथाम रुम भारा थायो ओमफ्राय मालिक लाहाय ओमफ्रायनो दा नोंथांमोना नायदे मादै मादै बानायो सेथ्लायावनो बानायबाय खानाखौ माने मागोनिफ्राय जानो होननानै जानाय जों फाइनलि दिनै जाबाय सानदे नायनानै ओमफ्राय लोगोफोर माने बिथांमोनखौ आङो सबाइ मैगं संहोदों आरो बेनिफ्राय दा नायलांबाय थादों नोंथांमोना बेनिफ्राय लोगोफोर अरिजिनेल भइसखौ होनो हायाखै बायदिसिना रायलायनाय दङमोन ओमफ्राय माने मिउजिक प्ले खालामदोंना ब्लुटुथआव ओंखायनो माने मिउजिकनि माबाया साउन्डआ जिहेतु कपिराइट फैयो नालाय ओंखायनो मिउट खालामनानै बेलेग माने नन कपिराइट मिउजिक सोना होबाय आरो आङो दायो लोगोफोर जों जानो थाखाय रेडि जाबाय थालिर बिलाइयावसो जागोन ओमफ्राय फुरा रेडि खालामना लाबाय मा मा आइटेम नायदो नोंथांमोना नैबे चिकेन पक'रा आरो नैबे बेंगन पक'रा ना मा होनना बुङो बेसनजों बानायनाय ओमफ्राय नै बयलार ओमफ्राय सासे बायद' बियो दाउ संदों आरो दाउखौ नै देखायनाय जादों बेनिफ्राय लोगोफोर नैबे जाबा हा सबाइ माने मुथुमथु संनाय सिम्पोलबाबो बिराद गोथाव जाथारदोंमोन संनायखौ आंनो फोरोंदों बिथांमोनखौ माने आं पार्सनेलि इमान माने खामानि मावाखैबाबो आरो नोंथांमोना दिनै गासिबो माने केमेरा बानायनायाव बेस्थ' आंबो बेस्थ'मोन नै बाजै मोनाबो ओमफ्राय बाजैनि लोगो बिसानो रुम भारा थायो थ' माने नोंथांमोना एसे देखायबाय माने आजिखालि मा बुंनो आरो ফটো তোলাত চবেই ব্যস্ত একেবাৰে আৰু এইফালে চালাড বনাইছে বাই बरमा ताते हेते बेनिफ्राय लोगोफोर जोङो माने असालिसो जादों नालाय बिराद सान्दुं गोसामोन ओमफ्राय खर' बिदि हि लानो गोनां जाबाय आरो ओमफ्राय भिडिअखौ मोजां देखायनो हादिया आरो टेम्पेरा दङ माने आरो आं माबाफोरखौबो लानाय जादियाना भिडिअआ एसेनोसैमोन लोगोफोर नोंथांमोना मोजां मोनोब्ला लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय थेंक इउ